बाजैया अनला ओंख्रि संनो होदों। अनला ओंख्रिखौ माबायदि सङोमोनलाय? आच्छा बारु थाइबानि लारु। आं नोंनि बिमा ना बिफालै हो आनै? गासैबो खामानिखौनो आं नोंखौ फोरोंबाय थानांगौ। बिदिबा बोरै जानांगौ जाखोलै आनै? बिदि नङाथ'। गासैबो खामानिखौ आं नोंखौ फोरोंनो हायाना। फोरोंनोबा फोरोंगोन दे नङाबा आं अनला ओंख्रिखौ गोथाङैनो संनानै जाहोगोन। आं अनला ओंख्रिखौ मोनहोआलासिनो ओरैनो गोथां गोथां जाहोगोन मिन्थिबायना? बेनिखायनो आंखौ फोरोंनोबा फोरों अनला ओंख्रिखौ माबोरै सङो। हे आंबो अनला ओंख्रि संफेराखैलै माबोरै फोरोंनांगौ जाखोब्रा? नों बाजैजों मालाबा थाफायोना ओंखाम ओंख्रि संनायाव देलाय खोन्थालाय। मा इसेलै नोंलाय आनै? मादै फामैजों फोरोंजाब्रा। बिमादै फामैखौबा मोजां मोनो बिमानैखौबा मोजां मोनाना नोङो? माबा खोन्थानोबा खोन्था। अनला ओंख्रियाना गिबियावनो माइरंखौ दैयाव सोमग्रोयो खोमालै। बेनि उनाव फ्राय देयो खोमा। देनानै दैखौ गोदौ होनानै दैयाव होयो खोमा। बेनिफ्राय थाव संख्रि बानलु मस्ला होयोदां। एसेबां गोरलै होमबा अनला ओंख्रि संनाया? आं मिन्थियालै। जायखिजाया आङो सा-साज्रांल' खोन्थाबाय आरोना बेफोरबायदि सङो खोमा होननानै। होमबालाय आङो अनखौ देनोसै देनानै दै गुदुङाव होनोसै बिनि उनाव संख्रि बानलु मस्ला गासिखौबो जमा होनोसै ना। लाहार फाहार खालामगासिनो दङ नामा जानाय लोंनायनि? माबालै आनैया अनला ओंख्रिखौ माबोरै सङो होननानै आंनाव सोंदोंमोन। बेखौल' खोनासंनो बाखिसैमोनलै आंनि खोमाया बेखौल' खोनानो थाखाय माबानानै दंमोन सिथाबनानै दंमोन आरोना खोमानि जायगायाव। दासिमबो अनला ओंख्रि संनो रोङा नोङो दाउदै? आंनिफ्रायसो सोंबाय थादोंलै आनैया बेनिखायनो फोरोंबाय आङो। आच्छा मा होननानै फोरोंखो? अन गुन्दैखौ देनानै दैयाव जब्ब सोमबाय आरोना बिनि उनाव संख्रि बानलु मस्ला मस्लि होबाय गोदौबाय जाबाय। आंबो मिथिलाय लाङाना दा हांग्रिमोन दिनाव सोंहैनोबो मालाय ए फर आखाइ बि फर बानलुसो जागासिनो मा सोंहैनो बेनाव मालाय। आच्छा रोङाबा नोमबाजैनाव सोंनो हाया नामा नोङो? बाजैया मालाय लेखासो फरायगासिनो। बिराद लेखा फरायग्रा जाबायलै नोमबाजैया। दे नोंसोर जिबायदि सङो संबानो जाबाय। एमावबाय था फोरोंलाय नोमानैखौ। गथ' बांद्राय बादुला जानाङा फोरोंनोबा फोरों माबार। खोनासं आं अनला ओंख्रि संनो रोङालै आनै। नोंखौ फोरोंनाय माने आंहासो बदनाम थांगोन। बेनिखायनो आं मानो बदनाम लानोलै? फोरोंनायासो बदनाम मोनगोन गुरुआसो। बेनिखायनो आं गावनो संनोसै। ये हुइना बाद लानजाय टेम्पार बाद। थांबायबो। माबायदिलै मानसियालाय? साला आं संनो नागिर गारा खारगारबाय माबायदि मानसि बे दा अनला ओंख्रि संनायनि कारेक्ट प्रसेसआबो बे नंगौना नङा? आसिसिं जाथारगोन ना सोरबा मिथिबा एमावग्राजों बेफोरबायदि ओंख्रि संदों होननानै। हिनजावफ्रा नांगौ गोसोथोनाय नङा माथो। आदा है सोरलै नोंलाय? दाउखा राजाला दाउखा। साला सिनायलायाखै? बिहुरालाय मा खुजुना लाखोब्रा नोंलाय? खुवाखैलै आं गुफुरसो जादों फेर लाभलि फोननानै। आच्छा बारु थाइबानि लारु। नोंना क्लासआ गोमाबायना? आंनि क्लासआथ' मेरला सोर सासेया गोमाखो? रसमाया गोमाबायनो। रसमाया गोमाबाय? बोरै गोमाखो? सोर खावनानै लांखो? आं मिथियालै फेसबुकआवसो नुगासिनो। माने बड'लेण्ड रादाबाव नुदों आं। माब्रै गोमाखोब्रा? माब्रै? मिथियालै मालाया मानो गोमाखो? आं एसेबां गोसो थोयोमोन हाबा खालामनो थाखाय नामा? सोरखौबा गोसो थोनाया हाबा खालामनो थाखायल' गोसो थोआना। जों सोरखौबा क्लास जायो क्लास जाबानो जों बेखौ हाबा लागोन गोसो थोगोन बे नङाब्रा। आं बिराद मोजां मोनोमोनलै फाग्लिखौ। बहा गोमाखोब्रा? आं हले दुखु जाबायलै। बेनिखायनो निउस नुनाय लोगो लोगो नोंनो खोन्थानो फैदों आदा। मानो खोन्थानाय नोङो? दा रसमाया गोमाबाय आं बेसेबां दुखु मोनबाय। बेबा मा अबस्थायाव दं? जादोंना लोंदोंना लोङाखै बेबा मानि थाखाय गोमाखो बेसो मिथिसिगौ आरो। जाहोनखौ दाबो मिथिथ'आ। होमबाथ' आंनो नागिरहैनांसिगोन रसमाखौ। ओंख्रि संख्रि सङालां। आं बिराद दुखु जाबाय आंनि रसमाया गोमानायनि थाखाय। बहा थांखोलै बियो? बहा थांखो? देखो सानखादोंमोन आं बेखौ बिदिनो दुखु जागोन होननानै। आं गुफुर जालायबायलै रायजोफोर। आंखौ गोसोम गोसोम होननानै बासिबाय थायोना एबार आंखौ गोसो दाबा गबावबाय सिख्लाफ्रा। नै बावगारदोंसो आफानो खोन्थाहैनि र' आदाया दुखु जादों होननानै। हांग्रे लेखा फरायनानै एम ए पास खालामथारनोसै नामाब्रा नोंलाय? डिस्टार्ब खालामफैथारनाहाय आंहा लेखा फरायफुथारदों। बेसे जाम्बि जानानै थाबावनो आं मालाय। बेनिखायनो अ आ गुसुंयै गोलावै फरायगासिनो आं। आच्छा बारु थाइबानि लारु मोजांनि बाथ्रा फराय दे फराय। मा लिरदों नों मबाइलाव? जेबो लिराखै। सोरनोबा मेसेज हरगासिनो माथो नोंलाय? बे पार्टिनि मानसिफोरनो खबर हरनांगौब्रा माबा मिबि इलेक्सननि खोथाफोरखौ रायलायनांगौ ना। बेफोरखौसो लिरहरदोंब्रा आं जेबो लिराखैब्रा। नंगौना नङाथाय? मोजां गोसो होथारनोसै आं लेखाखौ। सोरजों रायलायखै गासिबो थाल लाजोबगोन आं। रोंनानै रोङि जानानै थाफ्लागोन आं। बेनिफ्राय मेसेज नायखुमाबाय थागोन आं नोंखौ। आंखौ बेसेबां थगायो नायनिहाय आंबो। आदाया गाबगासिनो। मा जालायखो बेहालाय? मानो गाबलायखो? नायलाय मानो गाबदों? मा जालायखो बेहाबा? गारि लामाया आं मिथियालै आफा। सोरबा सिख्लानि थाखायसो गाबगासिनो। दाबा सोर सिख्लाखौ गोसो थोनानै गारजानानै गाबलायखो बेलाय? आंना सोंलाय आफा। एसे गाबनायखौ नुथों एसे रायजाथों। एमावबाय था मा मोनदों नों बेवहाय? जेबो मोनाखै आफा आं दसे बारहावा जादों। माथो नोंलाय गाबदोंबालाय? गाबदों? सोर बाथ्रा लगायनानै होयोब्रा नोंसोरनोलाय? आं गाबाखैना।
माथो गाबदों हिनजाव मोनिनि सोरजोंबा गारनानै थांजानायनि दुखु जादों मालाय नोङो दावखा राजा बिदि होननासो खोन्थाबाय नोंसोरनो आबा खालि हिनजावनिल' दुखु मानो जाबाय थायो नोंलाय आबा बेनो जाबाय मोजां मानसि जानो नागिरनाया मा हिनजावनिल' दावराव जाबाय थायो नोंलाय आंलाय मालाय हिनजावनि दावराव जालायखो माथो नोंनि गोसोथोनाया सोरजोंबा खारबाय बालाय खाराखै आंनि गोसो थोनायबो नङा थगायनाङा बेबायदि सेंग्रा बैसोआव गोसो थोलायनाय जाखायो मिन्थिखायो आं माने आंनि इउटुबार सासे बेखौ आङो क्लास जायोमोन आरोना बेयो गोमाबाय होननायखायसो आं एसे दुखु जादों आच्छा सोरजोंबा खारबाय नामा मा मिथिगौ सोरजोंबा खारदोंना खाराखै आंथ' जेबो मिन्थियाना दा खाराखैबो जानो हानाय ना बहाबा दसे ओरैनो बेरायनो थांदोंदां नङाबा सोरबा सिखावफोर लानानै थांबाय खोमा जाबायसो दे जाबाय मालाया मानो थाखाय मा जादों बेफोरखौ जों मिथियालासिनो जेबो बुंनाङा ओंखारबो आबा ओंखारबो बे थाम्फै अरनाया मा मोनबाय थादों बे गोजौआव नोङो ओरैनो मा जिबौ फैनाय जायो बे समाव ओंखारबो आबा ओंखारबो नोंसोर आंखौ सिन्था खालामनोबो होआ दसे हारसिंबो थानो होआ थांदोलै थांदो आं देरबाय सेंग्रा जाबाय आं मिथिखायोब्रा दसे हारसिं थानि आं एसेबांबो गिदिर जायाखैलै नोङो बेथा ओंखारबो ओंखाम ओंख्रि जानोसै आं ओंख्रिखौनो सङाखै दा हा नों माने मा जाखो मालाय आनैया आंखौसो संनो गालांनानै बहाबा खारबायो आच्छा मबाइल गेलेहैलायबाय होमबा बेयो है बेखौनो संहोथारनांगौलै ए नांगौबा ओंखाम ओंख्रिखौ आंनो संगोन ओंखारबो आबा ओंखारबोदो बे मबाइलनि सिख्लाखौनो एफा गोसो थोबाय नोंखौ सिनायोना मायोमोन बेलाय आंखौ सिनाया बियो आं बिनि मोनफ्रोमबो भिडिअ लाब्रियो हरोमोन आं बिराद मोजां मोनखुमायोमोन सिरि सिरि सोरब्रा सोर रसमा होननानै बुङो आच्छा बै कमेडि भिडिअ बानायग्राया मोजां भिडिअ बानायोथ' बियो ए बेयो कमेडि भिडिअ बानायग्राया आंबो मिन्थियो आंबो नायबाय थायो नामखौसो मिन्थिया आङो आच्छा नाम मिन्थिया नाथाय नायबाय थायो बेफोरबायदि कमेडि भिडिअ बानायग्रा मेल्ला दंसै माथो दङहाय सासे गुफुरनो सानै रल लायोना मा नाम बेमोन बेबा रसमा होननानै बुङो ए माथो हाबा जाबायबो होनना बुंदों सोरबा आच्छा बिदिब्लाथ' सोरजोंबा खारबायसोदां जानला माला खारबाय होननानै बुङोहाय खाराखैबो जानो हागौ आरोहाय न'खराव दावराव दावसि जालायबालाय हौवाफोरजों बोराबना एसे न' बिमानि न'आव थाहैयो सोरबा लोगोनि न'आव थाहैयो आरो जेरै आंबो नोंखौ गायनानै बहाबा थाहैनाया बहाबा माने बिमा बिफानि न'आवनो आरो दा बेखौनो हौवाजों खारबाय हौवाजों थांबाय होननानै बुङोना मालाया मा जादों जायाखै बेफोरखौ जेबो बुङालासिनो जेबो दारायलायथार नोंसोरो सिरि थादो आरो नोंहाबो दुखु जाबाय थानांला गाहायाव ओंखारबो माबार माथो बुंबावनो गोसोनि मेटारखौ नङा होनबा एमाव बेथा एसे बाहेराव बारहावा जाहैनोसै आं एमाव आबा फैदो हराव जिबौ मानलायो फैदो आबा फैदो आले नों टेनसन लानाङाब्रा मा आं ओंखाम ओंख्रि सङैखाय नोंसोर मोनजानाय नङा होननानै दुखु मोनबाय नै माबा बेना उल्थासो होनलायबाय बिदि नङा आबा फैदो हामाहाय आबा थांगोनलाय थांगोन मानो नोंसोर इदि खालामबाय थायोब्रा ओंखारबो आबा आंबो बेवहायनो थागोन आबा ओंखारबो दे बिदि मोनायाव जानला माला गाखोलु गाखोला खालामथारना मिथिबाय थाम्फै हरगोन आबा फै मोजाङैबो दुखु जानो होआलै माबायदि मानसिफोर आंहाना क्लासा गोमानानै दं इसोर मा फाल्तु मा बुजिनो बिसोरलाय एक टारफा महाबादखौ मा बुजिनो सफैबाय नों औ दिनै आलिखौ दब्लायसे खोनो हाखादों आं दे मोजांनि बाथ्रा आरो लासैनो रोंलांजोबगोन मिथिबाय ना जागोन दे बिनिफ्राय आं टिउसनबो लाखानोसै आरो दा समबारनिफ्राय आङो स्कुलाव गथ'फोरखौबो फोरोंनोसै टिउसनाथ' हांग्रि मन्दिरखौ लाजेनबायानो बिनि लेखा रोङै बर' हिनजावफोर दंना बिसोरखौ फोरोंजोबनांगौ मोजांनि बाथ्रा अब्लालाय दा जोंना सिनियर टपिरामासो माला मोनफैगोन बेखौसो नायनो थाखाय नेनानै दङ आंहा दानो टाइम गैथ'आ मास मोननै दंबावो होनदों माथो बेनिखायनो हाखु दाखु खालामालासे जोंहा गथ' फिसानि थाखाय मोजां मोनसे बेबस्था खालामनांगोन मिथिबाय गथ' जोनोम जाबा बेसेबां खरसा जायो बेथ' नंगौ गासिबो खालामजोबगोन आं आरो बे बाथामिस बोरायखौ आयौ बाला बिफाखौ बिदि बुङो आरो बुङाबालाय बिराद दुगा जादों बे हिनजाव गदाय लानानै रागाजोंबा न'खौनो बमा गारहैनो लुगैयो आं नाथाय एन्टनिय'मोनबो दङना बेनिखायनो जेबो खालामा आङो जेबो खालामनाङाहाय हामा दे होमबालाय नों दसे उन्दुथ'दो आं एसे बारहावा जाना फैनि अके एन्टनिय' मानो फैदोंमोन नों नोंखौनो खबर लानो फैदों आंखौ खबर लानो फैदों औ नोंखौनो खबर लानो फैदों आं नाथाय मानो नोंखौ लोमजादों होननाय खोनादोंमोन आं सोर खोन्थादों नोंनो रावबो खोन्थायाखै अब्लाबो नोंखौ आं खबर लानायानो जाथाराखै बेनिखायनो खबर लानो फैबाय आं थेंक इउ स' माच आंखौ खबर लानो फैनायनि थाखाय बाखि नों आंखौ गाज्रि मोनाखैथ' नों आंखौ खबर लानो फैबाय बेनो आंनि थाखाय थोजासे दे बिदिबालाय टेक केयार गुड नाइट एन्टनिय' आंखौ खबर लानो फैलायदों बिदिब्ला एन्टनिय' आंखौ मोजां मोनो आंहा बेखौनो माबा मिबिसो सानगासिनोमोन फाग्लिनो मा जागोनथाय आंजोंबो औ अमा राजा मोनहैबायना मोजाङैनो मोजां
औ मोनफैबाय दहाय आं नोंनो फन हरनो साननाया डाइरेक्ट मिटिंआव फैनानैनो आं हरनो हायासै दे जेबो नङा दाथ' फन हरबायना नों आंनो मोजाङानो जाबाय दे आंबो नोंखौनो गोसोखांबाय थाखादोंमोन नोंखौ गोसोखांनानैनो आं न'नि बायरायाव फैलायथारदों बिसि फिसाया नुगोन होननानै माने आबौ बानलु बेदांनिफ्राय एसे जानगारावसो दं सोरजों रायलायो सोरजों रायलाया खबर लाथारो दानि गथ'फोरा औलै देन्जार बिसोरसो जोंनि बिफाफोर बायदिब्रा आंना बे एमाव बेथाया देन्जार खबर लाखायोब्रा आंखौ सोरजों रायलायदों सोरजों रायलाया माथो बुंबावनो आरो दे नों मोजाङैनो मोजां थाबानो जाबाय आंबो मोजाङैनो मोजां नेबाय थानोसै दे जागोन होमबालाय दोनथ'नोसै दे बाय बाय दे बाय बाय अमा राजा मा बादाव बासिब्रा बादावलै बांद्राय बिदि खालामनाङाब्रा आच्छा सोरजों रायलायदोंब्रा माथो सोरजोंबा मेजेरनायफोरजोंसो रायलायनाय बायदि खोनादोंलै आं है बिदि जेबो नङालै आं खोन्थायाब्रा नाथाय आं बेखौल' बुंगोन आं जेरै मस्ला मोनदोंमोन बिदिल' मस्ला मोननाङालै नों जाजा सिगिलाबायोब्रा सिगिनायनि बाथ्रा नङालै सैथो बाथ्राखौसो बुंदों नों सोरजों रायलायदों रायलाया बेखौ आंनो नाङा अब्लाबो साबधानलै अमा राजा नै मोनफैबायानो आसोला मा रायलायखुमालाबायनांगौ जाखोब्रा जेबो रायलायाखै नों बांद्राय सानब्रैलै ओइ दावसो देलाय बिदि नङाना आरो आंनि खामानिखौ मावना होगोना होलाब्रा नोंसोरलाय इलेक्सना खाथिनिफ्राय खाथि सफैबाय आंनि मुङै थिगसे धरना होनांसिगौ ना मानसिफोरा आंनि मुङाव भट होनो थाखाय बयखौबो थाग थियारि खालामहोलांदोब्रा आं बेसेबां फैसा नांगौ होगोन ना नोंखौ हेफाजाब होबाबो नों उल्था पुल्था खालामो मा बाल दाखालि नोङो दावदैखौ हरनांगौ बे हंलानो दालाय माथो हरसेयावनो दोनफैफिनबाय बे हंलायालाय बे हंलाया आंनि बिनानावखौ दोनफैफिननायखौ दांनांगौसो बेखौ आंनि बिनानावखौ रेजेक्ट खालामग्राना बियो नोंना बिनानावानो जाखायाबा जाबाय बिदि नांलायनायनि सम नङा बियो होमबालाय माथोबाव खामानिया थाग थियारि खालामखादो अमा खर'आव भट होनो बयखौबो खावलायदो ना नोंथांमोनाबो रेडि ना आंनो अमा खर'आव भट होनो थाखाय आरो नोंथांमोना बे एपिसोडखौ नायनानै अहाथ'बायबा सेकेन्ड चेनेलाव थांनानै भिडिअखौ नायहैलायदोलाय जोंना अमा राजा सेकेन्ड चेनेलाव हाफां आरो अमा राजाया रायजो जानाया बिराद खस्थ' जागासिनो थांनानै माबार साबस्क्राइब खालामहैदों साबस्क्राइब दे खोथा होनाय बायदि गुसुं गुसुंबाबो लाबोबाय थागोन होननानै बुंदोंमोन ना नोंसोरखौ बेनिखायनो गुसुंबाबो दिनै लाबोनाय जाथ'लायबाय भिडिअआ एसे गुसुं जागोन रायजोफोर दा साननैसोल' दे ओमफ्राय गोलाव लाबोगोन डन्ट वरी बाय